restoration माने बानायफिननाय देग्लायनि जोंनि 2023 बे yearsखौहाय restoration बानायफिननाय बा लुखांफिननाय बा दाखांफिननाय नैबे आयदाखौ लानानैहाय देग्लायनि yearsखौहाय लानाय जाबाय। जोंना थांनाय बोसोरनि जोंनि बोसोरखौ बेबायदिनो चिल्ड्रेन एन्ड युथ बेनि सायाव जों लादोंमोन। देग्लायनि माबायानो जादों जाहैबाय रेस्ट'रेशन। नैबे देग्लायनि yearआ लुखांफिननाय बा दाखांफिननाय बा बानायफिननाय देग्लायनि 2023 yearsआ गोसोआव लादो। जोङो डाइरेक्टलि जोङो थांदिनि देग्लायनि 2023 yearsनि प्रथम बार दिनैनो ना दिनै 1 तारिख दिनैनिफ्राय 2023 हाबबाय। दिनैनि आवलायखौ हरदों जाहैबाय बेबायदिनो थांखिनि समखौ नायहरनानै पाप खामानियाव दाखाबायसै। दिनैनि मेन आयदाया बेनो। बे आयदानि सायाव जों गुसुङै जों नायगोन थांखिनि समखौ नायहरनानै पापनि खामानियाव दाखाबायसै। दिनैनि मेन आयदाया बेनो। जों बेनि सायाव जों गुसुङै जों नायगोन। बाइबेल वर्सखौ जों हरदों जाहैबाय जेसाया बिजाबनि 43 बालाबनि 15निफ्राय 22 सारि। जों बेयाव जों नायब्ला जों मोननो हायो जाहैबाय बेयावहाय जेसाया नाबिया बे माने साबधान होनायखौ बे भबिष्यत बाणीखौ होनायखौ दिनै जों बेवहाय जों नुनो मोनो। जेसाया बिजाबनि 43निफ्राय बेखौ लानाय जादों। बेयावहाय जों नायब्ला नुनो मोनो जेसाया नाबिया इस्राएल रायजोफोरखौ ना अननानै गासै खैफोदनिफ्राय आरो सैनांनायफोरनिफ्राय बासायनो गोलाव बोसोरफोर बिसोर माने इस्राएलफ्रा बिसोर माने सैनांदोंमोन। बिसोर बेबिलनाव बिसोर केप्टिभिटि बिसोर खालामजादोंमोन। बेबिलनाव बिसोर बैनो गोनां जादोंमोन। नाथाय जेसाया नाबिया बे माने बुंथिदों ना जेसाया नाबिया बे बेफोर माखासे बाथ्राफोरखौ बे बुंथिनानै साबधान बाणि होनायखौ दिनै जों नुनो मोनदों। जेसाया नाबिया सोर होननानै जोङो बुङोब्ला जोङो मोनथिनो मोनो जाहैबाय जेसाया नाबिया बेयो माने जेसाया नाबिया बे माने आमसनि बियो फिसाज्ला जेसाया नाबिया आमसनि फिसाज्लामोन। आरो बेयो माने इसोरनिफ्राय इस्राएलारिफोरनि जुदा आरो जेरुसालेमनि बिसय दर्शन नुनानै बे बिजाबखौ बियो लिरदों। जेसाया नाबिया बे माने बे बिजाबखौ बे दर्शन बे प्रफेट माबानानै बे बिजाबखौ लिरदों होननानै बुङो। बे लिरनाय अक्ट'आ मा समाव बे लिरदों होननानै बुङोब्ला जों मोननो हायो जाहैबाय बे बिजाबखौ बबे समाव लिरदों होननानै बुङोब्ला 101 मायथाइनि 101निफ्राय 140 बोसोर बेनि गेजेरावहाय जेसाया नाबिया बे बिजाबखौ लिरदों होननानै आवलाय सुजुगिरिया जोंनोहाय मिथिहोदों। जेसाया नाबिनि लिरनाय थांखि आरो जोङो बेखौ जों गुसुङै नायगोन। जेसाया नाबिनि बे बिजाबखौ लिरनायनि थांखिया मामोन? लिरनायनि थांखियालाय मामोन? जोङो बेखौ जोङो नायो। जेसाया नाबिनि लिरनायनि थांखि जेसाया बिजाबखौ लिरनायाव जेसाया नाबिया गोबां थांखिफोर दङमोन होननानै बुंदों। स्पेशली बेयावहाय 3 थांखि दङमोन। बे थांखिफ्रा मा जों नायो। बेयावहाय ओरैबायदि होनदों जुदाइनि मानसिफ्रा इसोरनिफ्राय गोजानाव थानायखाय गुबुन बाबिलन हादरजों आक्रमण खालामजानायखौ मोनथिहोदोंमोन। बै जुदाइनि मानसिफोरखौहाय आक्रमण खालामजानायनिफ्राय बेखौ रैखाथि होनो थाखाय बेखौ रायथिदोंमोन होननानै जों प्रथमावनो जोङो मोननो हाबाय। बेखौ मोननो हाबाय। बेखौहाय जेसायानि 43नि 1निफ्राय 39आव जोङो बेखौ जों नायब्ला जों बेखौ मोननो हायो। आरो 2 नाम्बार ओरैबायदि होनदों जुदानि मानसिफ्रा इसोरनिफ्राय गोजानाव थानायखाय
इसोरनिफ्राय गोजानाव थानायखाय बेखौ मानो साबधान होनो थाखाय जुदाइनि मानसिखौहाय इसोरनियाव लाबोफिननो थाखाय बेखौ लिरनाय जादों होननानै बुंदों दै। आरो जोङो 3 नाम्बाराव जों नायनि 3 नाम्बाराव ओरैबायदि होनदों, बेयाव ओरैबायदि होननाय दङ नै, फोरबोखौ फोथायनायावहाय जों गोग्गोमै मोजाङै बिसोरो इसोरखौ खुलुमलांनो हायो। बेखौहाय बिसोरो लिरदोंमोन, एसेसिया नाबिया लिरदोंमोन। फोरबोआ गावनि समाय लानायखौ जाफुंहोनो थाखाय बे माने बिसोरखौ रायथिदोंमोन। इस्राएल जातिफोरखौहाय इसोरा दे गावनि रायत होननानै बुंदों। जिसु ख्रिस्ट'आ बियो माने इस्राएल जातिखौ गावनि रायत होननानै बियो बिसोरखौहाय बै बाबिलनियानफोरनिफ्राय रैखाथि होनो थाखाय, दैखोनानै लाबोनो थाखाय माने बेखौहाय रायथिदों होननानै बेयावहाय मोनथिहोदों दै। जोङो रायत होननानै बुङोब्ला बेयाव ओरैबायदि होनदों, इस्राएलफोरनि फोथायजाथावै आखल। इस्राएल जातिफोरखौहाय इसोरा गावनि जाति होननानै बे सायख'दोंमोन। नाथाय बै इस्राएल जातिफ्रा बिसोर माबायदि आखल आखु इसोरनि सिगाङाव देखायदोंमोन होननानै जोङो नायोब्ला जोङो बेयाव मोननो हायो जाहैबाय। इस्राएलफोरनि फोथायजाथावै आखल, माबायदि फोथायजाथावै आखलमोन बिसना, जोङो बेखौ जों गुसुङै जोङो नायनो दै। इस्राएलफ्रा फोरबोनि सोमोनांथाव दैदेननायखौ मोनदोंमोनब्लाबो बिसोर माने इसोरनिफ्राय गोजानाव बिसोर थादोंमोन। आङो दहायनो बुंबाय, जेसायानि 43 43 बालाबनि 15निफ्राय 22 सारि जोङो बेयाव जों नायब्ला जोङो नुनो मोनो, बै इस्राएल जातिफ्रा बिसोरो माने बेबिलननि मानसिफोरजोंहाय ना बिसोर माने गादबजानानै दोनजादोंमोन। बिसोरो माने बिसोरजोंहाय थैसोनो गोनां, बिसोरो बिराद नासयजादोंमोन। बिसोरजों माने बन्दी खालामनानै दोनजादोंमोन। नाथाय बिसोरखौहाय दैखोनानै लाबोनो थाखाय बै बाबिलनारिफोरनिफ्राय बिसोरखौहाय रैखाथि होनो थाखाय सासे मानसिखौ सायख'दोंमोन। बे मानसिया सोरनो? मसेनि दारैहाय बे इस्राएलफोरखौ दैखोनानै लाबोदोंमोन। बे दैखोनानै लाबोनाय समावहाय जोङो बेखौ बाइबेलाव जोङो नायब्ला जोङो रोखायै जोङो मोननो हायो जाहैबाय। 43नि 15निफ्राय 22 सारि जोङो बेयाव मोननो हायो। बिसोरो मोनसे गोजा सागोर, बे सागोरखौबो बिसोरो बारदों होननानै बुंदों। आसरित ना? ओरैनो जोङो सादारन नों आं जोङो साननानै जों नायब्ला जों सानस'नो हाया ना। आरो बिसोरो मसेखौ इसोरा बिथोन होदों, नोङो नोंनि आखायाव लानाय लावथिखौ नोङो बे सागोरनि थिङै नोङो दोनदो, नोङो बुदो होननानै दैया खावनै जादों होननानै बुंदों दै। बे बिसोर थाबायलांनाय लामाथिंजाय सागोरब्लाबो बे माने गोरान, बे हागुं ना, बे दैब्लाबो बे माने गोरान जानानै बिसोरो बेथिंजाय बिसोर थाबायलांदों। आरो थाबायलांनाय समाव दैयाबो बिसोरखौ लोमफबाखै होननानै बुंदों दै। बिसोरखौ इन्जुर बादि होथेनानै लादों होननानै बुंदों। इन्जुर बादि होथेनानै लादों। जेब्लानाखि बिसोरो बे दैखौ बारखांदों, दैखौ बारखां मानो जादों, अब्ला बै बेबिलननि मानसिफ्रा ना, बै बेबिलननि मानसिफ्रा बिसोरो माने इस्राएलखौ होसोबोदोंमोन होननानै बुंदों दै। बिसोरखौहाय सिथारनो थाखाय बिसोरखौहाय होसोबोदोंमोन। बे समावहाय बिसोरो बे सागोरखौ बारबायमोन। अब्लानाखि जेब्लानाखि बै बेबिलननि माखासे मानसिफ्रा बिसोरो माने राजाजों थुनहरजानाय, राजाजों अर्डार हरजानाय मानसिफ्रा, राजानि सान्थ्रिफ्रा बिसोर माने होसोबोनाय समावहाय बिसोरो माने इस्राएलखौ बिसोरो जेबो खालामनो हायाखै। बिसोरो माने बे दैयावनो बिसोरो लोमफब जादों। नाथाय इसोरनि बोरा, इसोरनि अननाया बे इस्राएलफोरखौ दैनि गेजेरजोंब्लाबो बिसोरो माने गोरान खालामनानै बारहोदों। दै बारहोनायखौ दिनै जों बाइबेलाव जोङो नुनो मोनो। आरोबाव जोङो मोननै जोङो नायनि, आङो सत्तनै थांसिगोन। फोरबोनि रायत ना, फोरबोनि पापखौ खेमा होनो हामलायो। फोरबोआ जोंनि पापखौ ना, बै इस्राएलारिफोरनि पापखौ माने खेमा होनो थाखाय
माने हामलायो होननानै बुंदों दै जोङो बेखौ जों नायब्ला जों मोननो हायो जाहैबाय 43निनो 25निफ्राय 22 सारि जोङो बेयाव जों नायब्ला जों नुनो मोनो इस्राएलारिफोरखौ ना इस्राएलारिफोर रायतफोरखौ बिसोरो माने बिसोरो पाप मावबायमोन बिसोरो माने बिसोरनि पाप मावनाय हाबाया बिसोरो बारा जानायखाय इसोरा बिसोरखौ पापनिफ्राय गिदिंनानै फैफिननो थाखाय पापाव थाबाय थानायखौ हामजायाखै होननानै बुंदों दै बेखायनो जेसाया नाबिखौ दर्शन होनानै रायथि होदों आरो जेसाया नाबिया बे भबिष्यत बानि होदों नोंसोरो बे पापावनो नोंसोर थाबाय थायोब्ला नोंसोर इसोरनिफ्राय गेदेर नोंसोरो सावखौ मोनगोन इसोरा नोंसोरखौ बोराबनोसै नोंसोर गिदिंनानै फैफिनदो होननानैहाय जेसाया नाबिया बे माने प्रफेट होदों बे खोन्थाथिनायखौ जोङो बाइबेलाव जोङो रोखायै जोङो नुनो मोनो फोरबोआ इस्राएलारिफोरनि सायाव जेबायदि हामलायदों बेबायदिनो गासैबो बुहुमाव पापजों बुंफबनाय दिनैहाय इस्राएलारिफ्राबो जेरैहाय बिसोरो माने गिदिंनानै फैफिनदों गावसोरनि पापनिफ्राय बिसोरो गिदिंनानै फैफिनदोंना जोंखौबो इसोरा थिग बेबायदिनो गिदिंनानै फैफिननायखौ लुबैयो दिनै जोङो बे बुहुमावहाय जोङो नायब्ला जोङो नुनो मोनोना दिनै जोङो गोबां मानसिफ्रा दिनै जों नायब्ला जों नुनो मोनो पापखौ जोङो दिनै जेबो सानलिया पाप मावनो थाखाय दिनै जोङो गिलिया जोङो पापावनो जोङो गोदोनानै जोङो थानो मोजां मोनो बोसोरा दिनै थाङो फैयो नाथाय जोंनि आखल आखुफ्रा एखेयानो थाबाय थायो नाथाय इसोरा दिनैहाय जोंखौ बेबायदि मावनायखौ दिनै हामजायाखै इस्राएल जातिखौ जेरैहाय बेबायदिनो पाप हाबा मावदोंब्लाबो बिसोरखौहाय लुखांफिननो थाखाय बिसोरखौहाय लिंहरफिनदों बिसोरखौहाय हामलायदों बिसोरखौ खावलायदों नाथाय इस्राएल जातिफ्राबो बिसोरखौ गिदिंनानै फैफिनदों नाथाय दिनै जोंबो बै इस्राएल जातिफोरखौहाय नायहरनानै गिदिंबोफिननो गोनां जोंबो बिसोरखौ नायनानै सोलोंनो गोनां बिसोरो गोलाव सम इस्राएल जातिफ्रा बिसोरो माने बन्दी बिसोरो थानो गोनां जादों बिसोरो 40 बोसोर बिसोरो बिराद सैसोनो गोनां जादों बिसोरो मानि थाखाय सैसोनांदों बिसोरो इसोरखौ बिसोरो बासायगिरि इसोरखौ बिसोरो माने गियानि बोलि इसोरखौ बासायगिरिब्लाबो बिसोर इसोरखौ माने सिगांग्रो खालामाखै इसोरनि बोसोन बायदि थाबायैखाय बिसोरो मा सैनो गोनां जादों नाथाय इसोरा बिसोरखौ अनखांफिननानै बिसोरखौ लिंहरदों जेसाया नाबिनि दारै जोंबो बै इस्राएल जातिफोरखौ नायनानै जोंबो दिनैहाय गोदान बोसोराव जेरै जोंखौ थाबायनांगौ जोंबो बेबायदि जोंबो आगान सुरलांनो थाखाय बेयाव जोंखौ हामलायदों बेखायनो जोङो जोंनि माखासे पापनि बिबानखौ जोंनि थांना थानाय जिबनखौ जों गासैखौबो जों इसोरनो जोङो गथायनो गोनां जोङो माथाइनि लिरनाय 10:28आवहाय नायब्ला जों नुनो मोनो जाहैबाय नोंसोरो नोंसोरनि पापनि बिबानखौ आंनियाव हो होननानै बेवहाय बुंनायखौ दिनै जों नुनो मोनो दिनै जोंनि पापनि बिबाना बे सानस'हायै बियो गिलिर नाथाय दिनै जिसु ख्रीष्टआ जोंनि पापनि बिबानखौ जुदि बानस'नो थाखाय बे बुहुमाव सारि जाफैबाय बे बुहुमावहाय जोनोम लाफैबाय दे जोंनि पापनि थाखाय नाथाय जोंसो दिनैहाय पाप हाबाखौ मावनो थाखाय पाप हाबाखौ अरायबो जोङो मोजां मोननायखाय जोङो पापावनो जों गेलेबाय जोङो थानो मोजां मोनग्रा जोङो जाबाय नाथाय दिनै जोंखौ जिसु ख्रीष्टआ जोंखौ हामलायदों जोंखौ खावलायदों बै इस्राएल जातिखौ जेरैहाय लिंहरफिनदों जोंखौबो दिनै जों मानसि जातिखौ जिसु ख्रीष्टआ लिंहरनायखौ दिनै जों नुनो मोनदों दिनै जोङो खौसे जानो गोनांसै जोंनि बोथोरफोरखौ जों नायोब्ला जोंनि संसाराव थानायफोरखौ जों नायोब्ला दिनै जोङो खौसेथियै जों थानो गोनां खौसेथि गैयाब्ला दिनै गासैबो बिथिङाव जोङो लेथेर फेथेर जानायखौ दिनै जों नुनो मोनो बेनिखायनो इस्राएल जातिखौ लेथेर फेथेर जानायखौ सेरखाय फेरखाय जानायखौ दिनै जिसु ख्रीष्टआ बिसोरखौ खौसेथि खालामनानैहाय बिसोरखौ मानो बिराद मोजां मोनसे खाना हादरावहाय बिसोरखौ गावनि प्रमिसलेन्डआव लाबोफिननायखौ दिनै जों नुनो मोनदों बेखायनो जोंबो खौसेथियै जोंबो थानो गोनां
दिनै गाबोन बोथोरा मोजां नंलिया दिनै गाबोन जोङो बोथोरखौ नायोब्ला जोङो साबधानै जों थानो गोनां जाबाय जोंनि जिबना जोंनि थांना थानाय जिबना जोङो बेसेबां जोङो बे बुहुमाव थागोन जोङो बुंनो हाया जोङो सानस'नो हाया बेखायनो जोङो सम बोथोर थानायावनो देहा मोजां समावनो जोङो इसोरनियाव जोङो नांथाबनानै जोङो थानो गोनां जोङो माबायदि समाव जों इसोरखौ जोङो हामलायो माबायदि समाव जों इसोरखौ जोङो हांख्रायो जोङो दिनै गाबोन जोङो नायब्ला जोङो नुनो मोनो नोंनि देहाया माब्लाबा समाव लोमजाब्ला नोङो माब्लाबा समावहाय बेबायदिनो नोंनि देहाया उसुबिदा बेफोरबायदि समावसो दिनै जों जिसु ख्रिस्ट'खौ जोङो हामलायनायखौ दिनै जोङो नुनो मोनो जिसु ख्रिस्ट'खौ जोङो गाबज्रिनायखौ दिनै जोङो नुनो मोनदों नाथाय बाइबेला दिनै जोंखौ बुंदों जोहोलाव आरो सिख्ला समावनो दिनै जिसु ख्रिस्ट'खौ गोसोखांदों नाथाय जोंनि देहा बोलो आथिं आखाइ गोरा समाव दिनै जोङो जिसु ख्रिस्ट'खौ जोङो बावगारो नाथाय बाइबेला बुंदों जोहोलाव आरो सिख्ला समावनो नोंसोरो जिसु ख्रिस्ट'खौ गोसोखां बिफा इसोरखौ नोंसोरो गोसोखां नाथाय जोंनि मानसि जाथिनि जोंनि साननाय हनायफ्रा उल्था ना अपोजिट बाइबेलनि अपोजिट नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ खावलायो ना मावनो हानाय समावनो जों बिफा इसोरखौ जोङो गोसोखांनो जोङो गोनां आङो बारा गोलाव आङो बुंनो सानाखै आं मोननैसो आङो सल' खोन्थानानै आङो दोननो सानबाय आङो खौसेथिनि थाखाय आङो बुंनो सानदों